मावाखै बे ओरैनो बुंनाय बाथ्राथ' नङा खामानि मावैखायनोथ' बुंजादों खामानि मावनायावथ' बुंनाय नङामोन आंखौथ' बुंनो हाया खामानि मावाखै होननानै आंथ' गोबां खामानि मावबाय बेखायनो मावनायखौ मावनाय होनना बुङो जायफोरा मावाखै बेखौथ' मावाखै होनना बुंखागोन आरो जों नुबायबो ना बिथांमोना दिन्थिनो हानाय बायदि जेबो खामानि दिन्थिनो हानाय नङा बिथांमोन माने जेखौ जों मावनाय ओरै होननानै बिथांमोना दिन्थिनो हाया मावमाराखै बिथांमोना थानाय न' लुना थानाय रायजो राजाफोरनो हाखौ पाट्टा खालामना होगोन होनना बुंबाय बे जोबोद जोंनि थाखाय गोजोनथावना बाथ्रा आरो नैथियाव बिथाङा बुंबाय जे उदालगुरियावहाय मोनसे मिनि सेक्रेटारियेट बानायगोन आरो बे सेक्रेटारियेटआ जुदि जायोब्ला फिसा फिसौ खामानिनि थाखाय जों क'क्राझाराव थांनो गोनां जानाय नङा बाहायनो जोंनि खामानिखौ मावनो हागोन ओमफ्राय थामथियाव बिथाङा बुंबाय जे आंखौ डेपुटि चिफ बानायगोन होनना बुंबाय जोंनि भैरबकुन्द समस्तिनि थाखाय जोबोद गोजोनथावना बाथ्रा आरो आंबो सानदों बे दायित्वखौ मोनोब्ला आङो रायजो राजाखौ गोबां मदद खालामनो हागोन जों बेखौ आसा खालामदों आरो बेखौ लानानै दिनैनिफ्राय जोंनि भैरबकुन्द समस्तिनि रायजो राजाफ्रा बांसिन माने गोसो होनानै खामानि मावलायगोन आं आसा खालामदों आरो बेथ' फेक्ट नङा 1968आव बे ओनसोलखौ प्रप'ज फरेस्ट एरिया होननानै थांखिना गालांदों बेखौ UPPLआव खालामाखै माने BPFआव खालामाखै बै समनि हयथ' सोरबा फरेस्ट अफिसारा बेखौ खालामना गालांदों दा बेखौ बिथांमोना बे थांखिनायखौ बिसोर उइद्र' खालामनांगौमोन बेखौ खालामाखै बिथांमोना सोरखौबासो दुसिबाय थादों बिथांमोननि दायित्वमोन बिथांमोना मिथिदों जोंथ' मिथियाखैमोन बै समाव दा बेखायनो रायजो राजाफ्रा गासैबो मिथिखाबाय बिथांमोना दे बेफोरखौ मावनो गोसो गैया बा मावनो रोङा बेखौ रायजो राजाफ्रा मिथिखाबाय आरो माने दा बेनि अनगायै बिथांमोना गोबां जायगायाव BJPजों लोगो जानानै जोंनि मानसिफोरखौ इभेक्सन खालामनायखौ जों नुदोंना रायजो राजाफ्राथ' गासैबो नुजोब्बाय गोबां जायगायाव इभेक्सन नटिस होदों UPPLआबो होदों माबा स्टेडियाम बानायगोननो माबा बानायगोन होननानै बिथांमोना नटिस होलाबायदों बेखायनो रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ दुखु मोनदों आरो माने जों सायख'ना हरबाय सरकार बानायबाय गोबां बाथ्रा बुंदोंमोन बिथांमोना सान्ति लाबोगोन होनना बुंदोंमोन हा हु होगोन होनना बुंदोंमोन मोनसेबो होनो हायासै नाथाय दा उल्थासो मावजोब्बाय बिसोरो दा बिथांमोना बदनाम खालामब्लाबो रायजो राजाफ्रा मालाबाबो फोथाया आरो दिनैथ' जास्राबाय हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनो थांखाबाय बे फरेस्ट थांखिनाय बे एरियाखौ बेखौ उइद्र' खालामगोन आरो रायजो राजाफोरनो हा हुखौ होगोन होनना बुंखाबाय बिथांमोना माबायदि मावदों बेखौ रायजोफ्रा बिसार खालामगोन सासे मावदोंना सानै मावदों रायजो राजाफ्रा नुखाबाय मिथिखाबाय खिन्थु हाग्रामा महिलारिनि दिनाव अकल महिला नङामोन गोबां कन्ट्रेक्टर जोनोम जादोंमोन आरो माने गोबां कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मावनो मोन्दोंमोन गासैनि पकेटावबो एसे एनै फैसाया मोन्दोंमोन आरो नाथाय जों नुबाय बे UPPL सरकार खालामनाय समाव सिगांनि कन्ट्रेक्टरफ्रा ओरैनो जिरायना थानो गोनां जाबाय आनखि बिथांमोना बिलबो मोनाखिसै बिथांमोना मिथिया जे सरकार गंसेखौ बोरै सालायो सरकारा मोनसे कन्टिनिउआस प्रसेस सिगां कन्ट्रेक्टरफ्रा बिलखौ मोननांगौ दानियाबो मोननांगौ दा जों उनाव सरकार खालामबाबो दानिफ्रा मोननांगोन दा जुदि बिथांमोनानो जुदि बिदि नियमखौ खालामना गालाङोबा जोंबोथ' सरकार खालामब्ला जोंबोथ' सिन्था खालामनांगोन ना दानि कन्ट्रेक्टरनो बिल पेमेन्ट होनायनि बाथ्राफोरखौ दा बेखायनो बिथांमोना जिफोर बाथ्रा बुंदों बे नंखाय बाथ्रा बिथांमोननि दिनाव खुनु कन्ट्रेक्टर बिथांमोना जोनोम होनो हायासै नंगौ सानैसो कन्ट्रेक्टरफ्राल' खामानि मोन्दों आरो बिथांमोना मावबाय थादों बाखि कन्ट्रेक्टर बेयाव जोनोम जायासै आरो माने बिसेस करि आंनि खेथ्रआव आं बुंगोन आङो बेबायदि हाइ प्रफाइल मानसिबो नङा आं बिराद ल' प्रफाइलाव आं सोलियो आं सासे BPF राजनिति हान्जानि सासे माने सोद्रोमा आं दोलोखौ मोजां मोनो मालाबा आं बे दोलोखौ गारना थाङा आरो बेखायनो आंहा दोलोनि सायावबो आंहा फोथायनाय दं आरो बे फोथायनायखौ लानानै आं आवगायगासिनो दं आंथ' देरहासार जागोन जानो हागौ दानि UPPLनि बिजाथि बिथाङा दानि डेपुटि चिफ MLAबो बिथाङाथ' गोबां थाखा फैसा बानायबाय दा बेखायसो गोबां थाखा फैसा राननो हादों पावाराव दं गतिके बिथांमोनजों जुद्ध खालामनो सहज जानाय नङा आरो फारसेथिं BJPनियाथ' क्ररपति मानसि बिथांमोना थाखाजों गेलेनो नागिरदों खिन्थु बेबो मोनसे खोथा दिनैनि तारिखआव थाखा फैसाजों रावखौबो बायनो हाया रायजो राजाफ्रा बेखौ नायो सोर रायजो राजानि खामानि मावगोन दुखिया दरिद्र मानसिफोरखौ सोर सहाय खालामगोन बेखौबो नायगोन फारसेथिं थांनाय 17 बोसोर हाग्रामा महिला सरकार खालामबाय बिथाङाथ' बिराद मोजां खामानि मावदोंना गोबां मानसिफ्रा उपकार जादों जौगानाय खामानि गोबां मावनाय जाबाय दा बेफोरखौबो रायजो राजाफ्रा बिसार खालामगोन आरो माने सोरबा थाखा होबानो जे बेनो भुल होगोन बे नङा आंहाथ' फोथायनाय दं जोंनि BPF राजनिति हान्जानि मावनाय दांनायखौ रायजोफ्रा नुखाबाय मोजां मोनो बेखायनो BPF राजनिति हान्जाखौनो आरोबाव सरकार फैनायखौ रायजो राजाफ्रा लुबैयो आरो बेनो थाखा फैसा दागाथों मानो जेसेबांनो गिदिर लिडार दाजाथों मानो बिथांमोननो रायजो राजाफ्रा भोट होआ जोंनि BPF राजनिति हान्जायावनो नांगोल नेसनाव भोट होगोन जोंहा भैरबकुन्द समस्तियावथ' गोबां समस्या दं आसलते बेयाव लामाफोरखौथ' जों गोबां मावनो हाबाय मोननैसो गिदिर गिदिर दालां मावनो गोनां दंबावो लोंनाय दै सा ओनसोलाव जोंहा होनो दंबावो गोबां लोंनाय दैनि प्रब्लेम दं बाहाय
जेसेबांखि बरिं दा खालामथों मानो मेसेङाव बे बरिंफोराबो रानो बे एक नम्बर इस्यु जागोन जोंहा आरो बिसेस करि हा हुनि समस्या जोंनि बे भैरबकुन्द समस्थियावहाय गोबां बिजिआर पिजिआर आरो खास हाफोर दं जायखौ लानानै दा रायजो राजाफ्रा गोबां गिनाय दं दा बेखौ बिथांमोननो बोरैहाय हाखौ होनो हायो बिनि थाखाय जों नाजागोन आरो जोंहा पार्टियाव मोनसे हिदान्त लाखाबाय जों हा हुखौ जों पट्टा होगोन होननानै दा बेफोरबायदि इस्युखौ लानानै आं खामानि मावगोन आरो